खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। इउपिपिएल नि फुल फर्मा मामोनलाय आरो बे इउपिपिएल नि फुल फर्मखौ सोर मुं होआमोन? जों मिथिनायाव जोंहा मानगोनां गर्जन मुसाहारि आदाया मुं होदोंमोन जे इउपिपिएल माने उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड। जोबोद गोरोबफ्लेदों, नाथाय दा समाव मानगोनां गर्जन मुसाहारि आदाया इउपिपिएल पार्टीनिनो सासे स्पक्स पार्सन जानानै दङयो। बेखायनो जों बुङो पलिटिकेल प्लेटफर्माव रावबो पलिटिकेल लिडार्सफोरखौ जों फोथायनाङा आरो रावबो पलिटिकेल लिडारफोरनि बिथोन बायदि अर्डार बायदि नोङो नोंनि बेसेनखौ ओरैनो मिनिंलेस ओइलाम खालामनानै दाला। बिटिसि एकर्डनि उनावहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हादोंब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय खमसे खम 15 इयार्स जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हानांगौमोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मिथिगोना मिथिया? ब्लेक डे फर बड' पिपल्स। जों गोसोम सान महरै माबे माबे कालारफोरखौ माबे माबे तारिख डेटफोरखौ जोङो फालिबोदों आरो मानि थाखाय गोसोम सान महरै जोङो फालिबोनांदों? जों बयबो मिथिगौ जे 1983 मायथाइनि 14 फेब्रुवारि सानखालि जों मिथिनाय बायदिब्ला गफुराव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों दानलाय सुलाय, न' बां सावलायनाय, होसोलायनानै सिथारलायनाय, फुथारलायनाय मोनसे गेदेर दुखुनांथाव जारिमिनारि मोगा मोगि जानो गोनां जानानै फैदोंमोन बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों। आरो बे 1983 मायथाइनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों बर'फोरनि गेजेराव जा मोनसे दानलाय सुलाय जानाय, बेवहाय 500 जननिबो बांसिन बर' सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जानानै फैदोंमोन। 500 जननिबो बांसिन बर' सुबुंफोरा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों फुथार जादोंमोन, सिथार जादोंमोन आरो गोबां बर' बिमा माहारिफ्रा जिनाहारि खालामजानानै फुथार जादोंमोन, जिनाहारि खालामजादोंमोन। दा बे 1983 मायथाइनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों बर'फोरनि गेजेराव गफुराव जानाय जा मोनसे दानलाय सुलाय, बे 1983 मायथाइनि 14 फेब्रुवारिखौबो जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरा गोसोम सान महरै मानियो आरो फालियो। जों बयबो मिथिगौ जे 1987 मायथाइयाव बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडिंआव बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थांखिजों आन्दलन खालामजेनदोंमोन, प्रटेस्ट खालामजेनदोंमोन आरो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ डिमान्ड खालामजेनदोंमोन। आरो जों बर' माहारिनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिनायखौ लानानै, डिमान्ड खालामनायखौ लानानै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि बिखाया खामखांदोंमोन, जायनि खिथेर महरै खिथेर होखारनो थाखाय एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि, जाय भुमका गामिनि 53 जननिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस फर्स आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामो। 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि बे गोजां बोथोर समाव हरनै नायगार जिनाहारि खालामो आरो बे 53 जन बर' बिमा माहारि जिनाहारि खालामजानायनिफ्राय देरफुनाय 12 बोसोर 13 बोसोरनिबो हिनजावसा गथ'फोरबो दंमोन आरो बे 53 जन जिनाहारि खालामजानायनिफ्राय गोरबोआव थानाय माखासे बर' बिमा माहारिफोरबो दंमोन। दा बै 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि सानखौबो जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरा गोसोम सान महरै मानिनानै फालिबोदों। थिग बेफोरबायदिनो फैयै फैयै 1989 मायथाइनि 12 मे, जाय 12 मे सानखौ जोङो बर' बिमा सान महरै जों फालिबोयो आरो अराय सम फालिलांबाय थागोन जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया बे बुहुमाव थांनानै थागोन। बेनि आन्दोनि गुबै जारिमिनानो जाहैबाय मा? जोंनि बर' हारिनि जोहोलावजो मानाव गेदेर हेलेना बसुमतारी आरो जोहोलावजो मानाव गेदेर गायदे बसुमतारी, जाय मानगोनां जोहोलावजो हेलेना बसुमतारी आरो गायदे बसुमतारी आसाम पुलिसनि गुलिजों गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बिसोरो
खोमानानै लानाङो। बेफोर गासै गुबै गुदि जाहोनफोरखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनायनि हेंथा बेनि खिथेर होखारनो थाखाय एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जेब्लाबो स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ दाउसाफोर बायदि दाउ अमा जुनारफोर बायदि नायगार सिथारदोंमोन, जिनाहारि खालामनानै फुथारदोंमोन, फोथैदोंमोन आरो बायदिसिना दाय गैयाबाबो दायनिगिरि साजायनानै गावथारदोंमोन, फुथारदोंमोन। बेफोरनि गोबां रोखोमनि सहायथावनो हायै माखासे सादजालाखौ जोंनि बर' फिसाफ्रा मोनबोदों आरो दिनै जाय बर' फिसाफ्रा बेफोरबायदि सादजालाखौ दिनै रुजुनानै लानांदों बिनि दुखुआ बेसेबां दुखु, बेसेबां सहायथावनो हायै बेखौ बैसो मोजाङै मिथिसिगौ। दा जायफोर बर' फिसाफोरा, बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जोंनि बर' माहारिनि थाखाय, बर' माहारिखौ रैखाथि हैनो थांनानै बर' माहारिनि उदांस्रिनि थाखाय बेसेबांबा सादजाला खस्थ'खौ बिसोर सहायबोनांदों, बैसोरनि दुखु सादजालाखौ जों जेब्लायबो मान होनानै जोंनि माहारिनि थाखाय जों जेब्लायबो बाथ्रा बुंलांनो जों नाजानांगोन, जों जेब्लायबो आगान होनो रोंलांनांगोन। दा बुंनो गोनां गुबै बाथ्राया जाहैबाय मा, जाय सानफोरखौ, जाय कालारखौ जोङो गोसोम सान महरै सनमान होनानै जों मानिबोदों, फालिबोदों आरो फालिलांबाय थानो थाखाय जोङो थि खालामनानै मोनसे कालारखौ थि खालामनानै लादों। बै गोसोम साननि गेजेराव मोनफ्रोमबो बोसोरनि 27 जानुवारि कालारखौबो जोङो गोसोम सान महरै फालिबोदों। नाथाय थांनाय 2027 जानुवारियाव बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ गाजा गोमजायै एग्रिमेन्ट खालामना लाना फैनायखौ जों नुनो मोनदों, जेराव जोङो 27 जानुवारिखौ गोसोम सान महरै फालिबोयो। दा बुंनो गोनां बाथ्राया बेनो, जाय 27 खालारखौ जों गोसोम सान महरै फालिबोयो आरो मानि थाखाय जों फालिबोदों बेनि गुदि गोथौ दुखुनि जारिमिनखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा मिथिगौ आरो स्पेसियेलि बर' हारिनि साफ्रोमबो बै मेलेमजिबि गेदेमा लिडार्सफोरा मोजाङैनो मिथिगौ। नाथाय अब्लाबो नुखा खोनाखा, मिथिखा हसिखा बे 27 जानुवारि सानखालि बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ गाजा गोमजायै रंजा बाजायै खालामनानै लाना फैदों। आरो बे बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टनि नंखाय दोहौजों मानगोनां प्रमद बिथांमोन बायदि साथाम साब्रैसो लिमिटेड दैदेनगिरिफोरा गावबा गावनि माखासे पलिटिकेल सार्थ पार्टिखौ लानो थाखाय मोनसे नंखाय दोहौनि मोनसे आबहावा, बारहावा मोनसे सोमजिहोदोंमोन जोंनि बर' हारिनि बिखायाव। नाथाय दिनै फैयै फैयै थुंगेनायनि मोनसे फिथाइखौ बिसोरो मोनजाबाय आरो जाय फिथाइखौ दिनैयो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रानो दिनैयो खिथेर महरै दिनैयो मोनजाहोदों। बे बाथ्राया खिन्थु सैथो। दा दिनैयो जोंनि बर' माहारिखौ मोजां मोनग्रा, अनसायग्रा, बर' माहारिनि थाखाय गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंग्रा, बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ फोजाखांग्रा बै लिडार्सफोरा दान्दिसे समनि थाखाय उनफिननानै नायफिनहरनोबो सम मोनदिया नामा? जे जाय सानखालि बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ एग्रिमेन्ट खालामनो थांगासिनो दङ, बे साना जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे गोसोम सान आरो गोसोम सान महरै फालिबोदों। जों बेखौ जेब्लायबो मान होलांनांगोन। बे सानखौ लायालासिनो दस्रा गुबुन मोनसे सानाव बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौबो खालामनो हागौमोन। नंगौना नङा? दा जियानो जादोला माखासे जोंनि बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ हाखु दाखु जेरैखि जाया खालामगनानै लाबोग्रोनोल' हानांगौ। खारन बेनि आन्दोनि गुबै बेनिफिट्सआनो जाहैबाय बै माखासे लिमिटेड साथाम साब्रैसो लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल बेनिफिट्सखौ मोननाय, बेनि अनगा जेबो नङा। आरो बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टआ बे थाखानाय बिटिसि एकर्डनिफ्राय साबसिन हामसिन, बांसिन गोहो गोरासिन जानायखौ जों नुनो मोननांगौमोन। नाथाय बेफोरबायदिथ' जों दिनै नुनो मोनाखै। नाथाय बिटिसि एकर्डआव थाखानाय माखासे सिस्टेमफोरखौसो गुलाय गुजाय खालामनानै लाबोनायखौ जों दिनै एसेब्लाबो नुनो मोनदों। जेराव बेनि दान बान्था महरै जानो हागौ मानगोनां प्रमद बर' बिथांमोना जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव नाथ्रोद नुथ्रोदैब्लाबो खेबसेनि थाखाय CEMनि सियाराव जिरायनो खाबु मोनदों। बिटिसिआव बै समाव बिटिसिनि गाहाय दैदेनगिरिखौ चिफ होनानै गाबज्रियोमोन। नाथाय बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों CEM खालामना लाना फैनायखौ जों दिनै रोखा फोरमान मोननाय जायो। दा बेफोरबायदि माखासे गोबां रोखोमनि गोबां गावबा गावनि आन्दोनि बेनिफिट्सखौ मोननो थाखायनो बर'नि बै माखासे थेफुग्ला लिडार्सफ्रा बेफोरबायदि माखासे नुथायखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मेगननि नोजोरनि सिगाङाव नुहोबाय। दा जियानो जादोला
जों दिनैयो गावजों गाव माखासे बाथ्राफोरखौ लानानै सोंखारिलायबाय थाबाबो जाया। नाथाय माखासे ओरैबायदि खामानि जों नुयो, माखासे ओरैबायदि जोङो बाथ्राफोरखौ जों खोनासंनांदों। बै माखासे बाथ्राफोरखौ लानानै जों जेब्लायबो पइन्टस टु बि नटेड लाइन जों लांनानै जोङो बाथ्रा बुंलांबाय थानांगोन। खारन जोंनि आपकामिं इयुन जेनेरेसनफोरखौ बै माखासे लिडार्सफोरनि माखासे गाज्रि आबहावाजों जोङो गोजोम होनो हानाय नङा। आंना खिन्थु सिदा बाथ्राखा, थोंजों बाथ्राखा। दा साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननिसिम मोनसेल' सोंथि, जाय 27 जानुवारि गोसोम सानखालि बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै गाजा गोमजायै लाना फैनाय जादों, बे बिथिंनि सायाव मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मा कमेन्ट्स हरनो सानो? बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।